खुलुमबाय आं दिनै JSP एडभाइस 365 चेनेलनि जोहै जोंनि माखासे दावगाफुनाय फरायसा लाइमोन आरो दावगाफु सेंग्रा सिख्लाफोरनिसिम मोनसे मेसेज होनो नाजादों। जिउआव साफ्रोमबो मानसियानो गावनि हास्थायनायनि अखाफोरखौ मोननो हास्थायो। थामहिनबा जिउआव साफ्रोमबो मानसियानो जाफुंसार जानानै गावनि हास्थायनाय लुबैनाय आरो मिजिंनि जांख्लायाव सहैथारनो नाजायो। नाथाय साफ्रोमबोनि बे ड्रिम्सआ सिमांफ्रा मोगथाङाव जाफुङो। बेनि फारागथिया जाहैबाय सोरबाया खोब गोसो होनानै खामानिखौ मावो आरो सोरबाया सा ससेयावनो गावनि मावनो लानाय खामानिफोरखौ ज्राब नागारो, जायनि जाउनाव बिथांमोना थांखिनि मोनहैनांगौ थांखियाव सहैनो हाया आरो बिथांमोननि जिउनि हास्थायनाय लुबैनायफ्रा सा ससेयावनो फैलुर जायो। आरो बे फैलुर जानायनि गेजेरजोंबो खायसे मानसिया गावनि जिउखौ गाबथानो थाखाय नाजाफिनो आरो बेफोरबायदि मानसियानो उनाव देरहासारबो जाफिनो। थारैनो नोंथाङाबो नोंथां हास्थायनाय अख्रांखौ नोंथाङा गोबानो लानो लुबैयो एबा नोंथांनि थांखियाव सहैनो लुबैयो नामा? दा बेनि सायाव नोजोरथि बोनानै आं बे कन्टेन्टखौ खालामनाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन। जिखि जाया सुबुङानो गावनि हास्थायनाय लुबैनायखौ मोनफुंनो हायो। खालि दिदोम गोसो दिदोम थांखि लानानै मोनसेथि मिजिंजों मोनसे खामानिखौनो मोनसे थांखिखौनो होसोबाय थायोब्ला जोङो जोंनि हास्थायनाय एबा मिजिंफोरखौ मोनफुंनो हायो आरो मिजिंफोरखौ मोनफुंनो हायोब्लानो जों गासै बिथिङाव जौगासारनायखौ मोनफुंनो हायो। दा गासै बिथिङाव जौगासारनायखौ मोनफुंनाया एसेल' गोरलै नङा। बेनिखायनो जों हाजासे दुखु खस्थ' मेगन मोदै खालामनानै जों खायसे खामानिखौ मावनो गोनां जायो, जायनि थाखाय नोंथाङा गावनि हास्थायनायखौ मोनफुंनानै जिउआव मोनसे गायसनथाय लाबोनो हायो। दा जिउआव नोंथाङा जुदि गावखौ गायसननो लुबैदोंब्ला नोंथाङा खोब गोसो मोदोम होनानै मोनसेल' थांखि लानानै नों मा आयदानि सायाव एबा नोंनि जिउनि थांखिया मा, बे जिउनि थांखिखौ नोंथाङा सहैनो थाखाय नाजायोब्ला नोंथाङा बे मिजिंनि जांख्लायाव सहैथानो हागोन। दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों माखासे लाइमोनफोरखौ फोरमायनो लुबैयो दि जायफ्रा आथिखालाव फरायबाय दं आरो जायफ्रा केरियार दानायनि दावहाथिलियाव आथिखालाव दावहा नांबाय दं, बिथांमोना बेखौ मिन्थिना लानाया गोनांथि दंदि दावहा फोथाराव दावहा नांनो थाङालासिनो दावहा फोथाराव ओंखारनायनि सिगाङावनो गावखौ जेनगोन एबा गावनि थांखियाव सहैनो हाया होननानै जायफ्रा सानो बिथांमोना मालाबाबो गावनि हास्थायनायनि मिजिंखौ मोनफुंनो हाया। बेनिखायनो गोबाङानो साक्सेस जायो आरो गोबाङानो फेलियर जायो। दा इंराजियाव मोनसे खोथा दङ, फेलियर इज द पिलार अफ साक्सेस। आरो खायसेया गावनि गल्डआव सहैनो थाखाय थांखियाव सहैनो थाखाय गोबां नाजासोमो आरो नाजासोमसेयावबो खेबले खेबले खायसेया फेलियर जायो। दा बेफोरबादिनो बुहुमनि गोबां गेदेर गेदेर गुनि गियानि मानसिफ्राबो गावनि थांखियाव सहैनो थाखाय गोबां नाजादोंमोन आरो गोबाङानो साक्सेस जादोंमोन आरो गोबाङानो फेलियर जादोंमोन। बेनिखायनो जोङो जोंनि जिउनि थांखिखौ मोनसे जिलिद एबा थिर हमनानै लायोब्ला नोंथाङा बे जिलिदखौ मोनसेल' थांखियाव गावनो हागोन आरो नोंथांनि बे जिउनि जिलिदआ नोंथांनि टारगेटआव नोंथांनि मिजिङाव जुदि बे जिलिदआ हाबाब्ला नोंथाङा नोंथांनि टारगेट एबा गलखौ मोनहैनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा नुनाय सिमांखौ नोंथाङा मोगथाङाव महर होनो लुबैदोंबा नोंथाङा खोब सानै हयै बै थांखियाव सहैनो नाजानांगोन। मोनसे इंराजियाव मोनसे खोथा दङ, स्ल' स्टेडि विन द रेस। नोंथाङा थांखिखौ सहैनांगौब्ला लासैनो दिदोमै
दावबायलांनानै बै थांखिसिम सहैनो नाजानांगोन। नाथाय बांद्राय स्पिडाव खारोब्ला नोंथाङा सौथुनो हागौ एबा नोंथांनि जि मिजिं बे मिजिङाव नोंथाङा सहैनो आगोलाव नोंथाङा फेलुर जानो हागौ। बेनिखायनो जों माबा मोनसे खामानि मावनायनि आगोलाव माबा मोनसे थांखि लानायनि आगोलाव बै थांखिखौ जों माबोरै सहैथानो हायो आरो बे थांखिखौ सहैनानै गावनि जिउखौ बा गावनि केरियारखौ माबोरै एस्टाब्लिश खालामनो हायो बेफोरखौ सानै हयै जोंनि फरायसा लाइमोनफ्रा खामानि मावलाङोब्ला जों मोनफ्रोमबो बिथिङावनो दावगासारनो हागोन। दा जों नुनो मोनो गोबां फरायसा फरायसुलिफोरखौनो आथिखालाव आखायाव गिदिर गिदिर एन्ड्रइड मबाइल टेब्लेट आरो लेपटप लानानै न'आव गोबां सुबुंखौनो बे इन्टारनेट आरो बे मबाइल आरो एन्ड्रइडखौ बिथांमोना खायसेया मोजां खामानियाव बाहायदों आरो खायसेया मिसइउटिलाइज थामहिनबा गाज्रि खामानियाव बाहायदों। आरो जायफ्रा बे इन्टारनेट मबाइलखौ मोजां रोखोमाव बाहायनानै गावनि केरियारनि सोमोन्दै माखासे खोथाफोरखौ मिथिनो थाखाय बे इन्टारनेटनि जै कानेक्टेड खालामनानै गावनि थांखियाव सहैनो नाजादों बिथांमोना गोबां गावनो नांनाय स्टाडि मेटेरियेलफोरखौ बिथांमोना इन्टारनेटनिफ्राय आपल'ड खालामनानै बिथांमोना खायसेखौ लादों आरो खायसेखौ बिथांमोना नट्स खालामनानै दोननानै गावनि केरियारखौ बोरै जौगाहोनो हायो बेफोर आइडियाखौ बा नलेजखौ बाहायनानै आथिखालाव गोबां फरायसा लाइमोनफोरखौनो IAS, IPS, ACS थामहिनबा इउनियन पाब्लिक सार्भिस एग्जामफ्राव मोजां रोखोमै पास खालामनानै जिउआव गोग्गो नोगोरारि जानायखौ जों नुनो मोन्दों। दा जोङो साफ्रोमबो सुबुङानो ग्रेजुवेटेड अफिसारबो जाजोबनो हाया, थेवबो जोङो नाजानायनि जोहै जोंनि जिउखौ गायसननो हायो। सोरबाया नोंथांनिख्रुइ एसे गेदेरसिन आरो सोरबाया नोंथांनिख्रुइ एसे दुइसिन जानो हागौ, नाथाय जोंनि थांखिया जिउआव गावखौ गायसननाय। बेनिखायनो गावखौ गायसननो नांगौब्ला जोङो मोजां रोखोमै केरियार दानो नाजानांगोन आरो मबाइल इन्टारनेटआव नोंनि नांनाय मेटारफोरजोंल' गेलेनानै नोंथाङा समखौ प्रपार इउटिलाइज खालामनानै मोजां रोखोमै फरायनाय टाइमाव फरायनांगोन, गेलेनाय टाइमाव गेलेनांगोन आरो नोंथाङा बे इन्टारनेट मबाइलाव खालि खायसे परन' सावगारि थामहिनबा गाज्रि सावगारिफोरखौ नायनानै गोबाङानो गाज्रि खामानियाव जोंनि मबाइल आरो इन्टारनेटखौ बाहायगासिनो दं आरो गोबाङानो बे मबाइलाव गावनि सोलेरनि माखासे दाथायफोरखौ सेबखांना लायो आरो बे मबाइल आरो इन्टारनेटनि जोहै गावनि गाज्रि सावगारि आरो गावसोरनि हास्थायनाय लुबैनाय बायदि मोजां गाज्रि खोथाफोरखौ खायसेया शेयार खालामो। मोजांखौ शेयार खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय खायसे ओरैबायदि भिडिअखौ गाव मोजां मोननाय सेंग्रा सिख्लानो शेयार खालामो, जोबथा बुलियाव बिसोरनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनायनि जाउनाव बेफोर भिडिअआ भाइरेल जायो आरो बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय खायसेया लाजिनानै सोरबा ट्रेनाव बारस'ना थैनाय, सोरबाया सुइसाइड जानाय बेबायदि जोंनि समाव गोबां जोंनि आथिखालनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो नोंथाङा बे एन्ड्रइड मबाइल आरो इन्टारनेटखौ मोजां रोखोमै बाहायाब्ला बियो नोंथांखौ जिउआव गेदेर खैफोदावबो खोलैनो हायो। बेनिखायनो जोंनि फरायसा लाइमोनफ्रा से थाखोनिफ्राय आप टु 25 बोसोरसिम मोजां रोखोमै दुखु खस्थ' खालामनानै फरायोब्ला बा गावनि थांखियाव सहैनो नाजायोब्ला बे 25 बोसोर नोंथाङा फरायनानै एबा खस्थ' खालामनानै जि केरियारखौ दानो नाजादों बे केरियारखौ साक्सेसफुल जानायनि उनाव नोङो लाइफ टाइम नोंथाङा एन्जयमेन्ट खालामलांबाय थानो हागोन। बेनिखायनो मालाबाबो गावनि गोनां समफोरखौ ओरैनो मिसइउटिलाइज खालामनो नाङा। दा जोंनि फरायसा लाइमोनफोरखौ नुनो मोनो, सोरबाया मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनबानो, लेटार गांसे गांनै मोनबानो, दा हायार सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन जाबानो बा लेटार मोननैसो मोनब्लानो, सोरबा गोरिब न'खरनि
लाइमोनफ्रा खायसेया 50,000 बा 1 लाखनि आइफन 2 लाख 3 लाखनि बाइक स्कुटि बेफोरबादि बिनानै मोनियाव खायसेया सा ससेयावनो गावनि कलेज लाइफखौ एबा गावनि केरियारखौ बरबाद खालामना लानायखौ जों नुनो मोनो। जाहाथे बेफोरबादि जानो नाङा। नोंथाङा गेदेर मानसि जायोब्ला बाइक बा गारि मटरा गिदिर खोथा नङा, बेफोरखौ नोंथाङा गाव हारसिङैनो गासैखौबो सोरजिनानै लानो मोनगोन। आरो जोंनि लाइमोनफोरखौ नुनो मोनो जायनि फिसाफ्रा गेदेर गेदेर एन्ड्रइड मबाइल दामि दामिनि बाइक बायो, बेफोरबादि लाइमोनजों जोंनि जाखांफुनाय फरायसुलिफ्रा एबा जोंनि बिब' बिनानावफ्रा लाभ जानानै बेसोरजों गाज्रि खामानियाव खायसेया थाङो आरो खायसेया सा ससेयावनो लाभ जानानै कर्ट मेरिज खालामनाय बा मन्दिराव हाबा लानाय आरो सा ससेयावनो खारफालांनानै गावनि फरायनायखौ बरबाद खालामनायखौबो जों नुनो मोनो। बिदि मालाबाबो खालामनाङा। मोजां मोननाया एबा सेक्सुवेल इन्टारकर्स जानाया मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों सोलियोब्ला, सानै हयै सोलियोब्ला गाज्रि नङा। नाथाय बेखौ बांद्राय बाहायनायाव एबा अपेन बाहायनाया गाज्रि आरो नोंथांनि जि मावनाय माखासे खामानिफोरखौ, गाज्रि खामानिखौ जाहाथे गुबुना मिथिया, बेफोरखौ जोङो लिरथेनानै दोननो नाजानांगोन। आरो नोंथांनि मोजां मोननाय सेंग्रा सिख्लानि गेजेराव जि सोमोन्दो जादों, बे सोमोन्दोफोरखौ जाहाथे मबाइलाव नोंथाङा मालाबाबो एरेस्ट खालामना लानो नाङा। नोंथांनि मबाइलनिफ्राय सोर माब्ला बे गाज्रि फट'खौ लानानै नोंथांखौ भाइरेल खालामगोन नोंथाङानो आन्दाज मोननाय नङा। बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोनफ्रा बेफोर गाज्रि सावगारिफोरखौ मबाइलजों खेबनानै दाला आरो बे सावगारिया जाहाथे नोंथांखौ इयुनाव खैफोदाव खोलैया आरो नोंनि केरियार दानो नाजानाय खामानियाव जाहाथे बे हेंथा होया आरो लोगोसे नोंनि न'खरनि बिमा बिफा भागि गुस्थि जाहाथे बेफोर सावगारिखौ नुनानै जोंनि गेजेराव दावराव दावसि नांलाय खमलाय जानानै नोंथांनि फरायनाय जिउआबो जोबा। दा बेखौ नोजोरथि होनानै जोंनि लाइमोनफ्रा खामानि मावोब्ला, जोङो मोजां रोखोमै फरायोब्ला जोङो सोरबाया डक्टर जानो हागोन, सोरबाया इन्जिनियार जानो हागोन, सोरबाया मोजां अफिसार जानो हागोन, IAS IPS ACS गोबां रोखोमनि इउनियन पाब्लिक सार्भिस एग्जामिनेसनाव पास खालामनानै गावनि जिउखौ गोजोरै गायसननो हागोन। बेनिखायनो जों 1 थाखोनिफ्राय अप टु 25 बोसोरसिम जिखि जाया आयदानि सायाव फरायाथों मानो एबा नाजायाथों मानो, बेफोर केरियारखौ हासिल खालामनो थाखाय नोंथाङा 25 बोसोरनि गेजेरावनो नोंथांनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो नाजानांगोन। नोंथाङा गारि मटर बाइक आरो मबाइलावनो गोजोमना थायोब्ला नोंथाङा मालाबाबो नोंथांनि जि नुनाय सिमां, बे सिमांखौ नोंथाङा मोगथाङाव जाफुंसारनो हानाय नङा। नोंगौ, साफ्रोमबो मानसियानो जिउआव गेदेर मानसि जानो लुबैयो, नाथाय साफ्रोमबो मानसिनि सिमाङानो मानो मोगथाङाव जाया। दा बे मोगथाङाव जायैनि जाहोना जाहैबाय जों जोंनि सिमांफोरखौ जाबादि फिसिनांगौ, जों जोंनि सिमांनि सावगारिफोरखौ जाबादि गाब गोनां खालामनांगौ, बेखौ मोजां रोखोमै गाब गानो रोङियावनो जोंनि फरायसाफ्रा हाजासे गोरों जासेयावबो सा ससेयावनो खायसेया गावनि जिउखौ बरबाद खालामना लानायखौ जों नुनो मोनो। आरो दा बेफोरनिफ्राय गासैबो साग्रिद जानो नांगौब्ला जोंनि साफ्रोमबो फरायसा लाइमोनफ्रा गोसो होनानै उन्दैनिफ्राय फरायनांगोन आरो उन्दैनिफ्रायनो गाव फरायनानै मा जानो थांदों बेखौ लानानै खामानि मावनांगोन। नङाब्ला जिउआव नोंथाङा थांखियाव सहैनो हायाब्ला, नोंथाङा जुदि जिउआव जाबादि जिउखौ दैदेननांगौमोन बेखौ दैदेननो थाखाय थोजासे आखायाव रां आरो दोहोन दौलत गैयाबा दानि जुगाव खोब साननो गोनां जायो। दा दोहोन दौलत थाखा फैसाखौ जोङो माबोरै आरजिनो हायो आरो बियो बबे लामाजों फैयो, बेफोरखौ नायनानै जोंनि लाइमोनफ्रा खामानि मावोब्ला जों सोरगिदिं गासै बिथिङावनो गावखौ गायसननो हागोन। आरो गावखौ गायसननो हायोब्लानो नोंथांनि समाज, नोंथांनि न'खर गासैबो सुखु गोजोनखौ मोनगोन। बेनिखायनो आं खावलायो जोंनि लाइमोनफ्रा जा फरायनाय समाव फराय, गेलेनाय समाव गेले आरो गोनां समफोरखौ ओरैनो गोनां सम एबा बुब्लिफोरखौ आवसारि दाखालाम। देन राइट गान्जा बिरि जानानै जोंनि गोबां गोरों गोरों लाइमोनफोरखौ सा ससेयावनो गावनि केरियारखौ
खोमाना लानायखौ जों नुनो मोनो। नाथाय मालाबाबो नोंथाङा निसा बेसाद एबा गाज्रि बेसादनि साखाथियाव थांनो नाङा आरो बेफोरनि जानथायाव थानानै नों गावखौ दानो नागिरोबा नों सासे गोग्गो गोथार आखुनि मानसि जागोन आरो नोंथाङा गोग्गो गोथार आखुनि मानसि जानाय लोगो लोगोनो नोंथाङा गासै बिथिङावनो बयजोंबो अनसायजागोन आरो समाजाव नोंथांखौ गुनि गियानि सुबुं होननानै बयबो बाख्नायगोन। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि नुनाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो नांगौब्ला नोंथाङा एसे खस्थ' खालामनांगोन आरो बे खस्थ' खालामनायनि फिथाइयानो नोंथांनि होल लाइफखौ गोजोनाव लाखिगोन आरो जायनि जै नोंथाङा नोंथांनि गथ' गथाय नोंथांनि इयुन जोलैनि थाखाय जा नोंथाङा केरियार दान जादों बा साक्सेसफुल जानानै दिनैनि थासारियाव सफैदों, बेफोर थासारिखौ नुनानै नोंथांनि गथ' गथाय फिसौलाफ्राबो बे लामाखौ लानानैनो नोंथांनि फोलेरा बेफोरबायदिनो जौगाखांलांगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजाबाय। मिजिंथियो भिडिअखौ नोंथांमोना अनसायना लागोन होननानै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। आरो जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय आरो जा बे भिडिअआ बयनिबो आखायाव सहैनाय बादि आंनि भिउआर आरो आंनि साबस्क्राइबारफोरखौ शेयार खालामना होगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेयाव नोंथांमोननिसिम आंनि फिन अननाय सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि आंनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर'